उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा दोलोनि जोलुर बादायनाय आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायनाय दिनैनिफ्राय जों जागायदों। हौवासाफोरनि बादायनाया देग्लाय बोसोरजों 16 बोसोर हाबबाय। बे 16थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय नैबे रौता गेरुवानि नैबे फोथारावहाय हायनारि फोथार गेलेग्रा फोथारावहाय दिनै जागायजेनबाय। थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो माखासे जोंनि टीमफोरनि बा दख'र आफादफोरनि सुबिदा जानाय बायदि आरो जिहेतु जोङो खोब खम समय मोनो 10-12 दिननि गेजेराव जों बे जोलुर बादायलायनायखौ फोजोबो। बे खम समयनि गेजेराव फोजोबनांगौखौ नोजोर बोनानै जों मोननै जनाव होबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो बे मोननै जनाव जों थिग खालामदों। दिनै माने गिबि जोङो जागायबाय रौता नैबे हायनारि फोथारावहाय आरो नैथि जन जोङो गाबोन जागायगोन। बेयो पानेरि दख'रानि सिङाव थानाय सोमलिगुरि गामि गेलेग्रा फोथारावहाय गाबोननिफ्राय बेखौ जागायगोन। देग्लाय खोब जों गोजोननायबो मोनदों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोनो मोननानै जे थांनाय बोसोर जोङो गिबिसिन हिन्जावसाफोरनि जि जोलुर बादायनाय बेखौ जों होजेनदोंमोन। जिहेतु हौवासाफोरनिखौ आन्डार 13खौनो जों होबोबाय थादों, बे हिसाबै हिन्जावसाफोरनिखौ आन्डार 13खौनो जों एसे ट्रायल हिसाबै होनाय जादोंमोन। नाथाय जों माखासे उसुबिदाफोरखौ जों नुबाय आरो टीमाबो खोब नांगौ बायदि ओंखाराखिसै आरो आन्डार 13नि जिथु हिन्जावसाफोर बिथांमोननि जिथु फुटबल गेलेनायनि जि पटेन्सियेल बेयो जथेस्थ'खिनि खम जायो। बेफोर गासैखौ नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बयनिख्रुइबो देरसिन फरम डेलिगेटआवबो बेखौ प्लेस खालामदों आरो डेलिगेटनि गेजेरजों मोनसे जोङो थिरांथा लानायनि गेजेरजों देग्लाय बोसोरनिफ्राय आन्डार 13 नंला आन्डार 15 हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय बेखौ थिग खालामनाय जादों आरो बेखौ जोङो देग्लाय दासिमहालागै मोनबा टीमा रेडि जानानै दङ। बे 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जि गेलेनाय बेखौबो नुनो मोनगोन। दा दिनै जोङो दिनैनिफ्राय जागायनानै फ्राय 30 तारिख जुलाइआव जों बेखौ फोजोबहैनो थाखाय सार्ट बानायनाय जादों। गासैबो जुदि थिके थाके थायोब्ला बेबायदियैनो खारगोन। माखासे ओनसोलनि माखासे इनफ्लुयेन्सफोरखौ एसे नोजोर बोनानै मोननैबो जनाव मोननैबो ग्राउन्डआव जिहेतु माखासे इनफ्लुयेन्स खोलैलांनायनि जोंहा मोनसे थांखि थाबाय। जोलुर गेलेहोनायल' नङा खिन्थु बेजों लोगोसे जिहेतु ओनसोलाव माखासे माने इनफ्लुयेन्सजों खोलैलांनाय बे मोनसे थांखि जिहेतु जोंहा दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि इयुथ्सफोरखौ गेलेनाय दिगाव इन्सपायार खालामनायनि जिहेतु जोंहा थांखि दङ आरो बेजोंबो जिउ राहा दाहोलांनायनि जि थांखि दङ बेफोरखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो नैबे रौता जनावहाय जोङो दिनै जिहेतु जागायबाय बेयावहाय जोङो हिन्जावसाफोरनि फाइनालखौ फैगौ 29 तारिख जुलाइआव जों होनो थाखाय थिग खालामदों आरो हौवासाफोरनि आन्डार 13 जे बयसफोरनि बिनि फाइनाला पानेरि जनाव बा पानेरियावहाय जागोन। बेयो 30 तारिखआवहाय जों बेखौ फाइनाल गेमखौ होनो थाखाय थिग खालामनाय जादों। देग्लाय बोसोराव सरासनस्रायै जोङो फ्राय 22टा दख'र आफादफोरखौ मोनबोबाय थानाय जादोंमोन। फ्राय 6-7 बोसोरसो जाबाय खिन्थु देग्लाय बोसोराव मोनसे दख'र आफादा प्लेयार बुथुमनो हायैयाव जोङो देग्लाय 21टाल' हौवासाफोरनि टीमा देग्लाय बाहागो लादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन थांनाय बोसोरफोराव जेरै रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबोबाय थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो मोननैबो जनाव नैबे रौता जन आरो पानेरि जन बे मोननैबो जनाव जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय बयबो जाहाथे हेफाजाब होयो नायनो थाङो मददथि होयो आं बेखौ खावलायगोन। नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब मददखौ जों नैबे 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय बेवहाय जोङो मददथिखौ नागिरनानै बेखिनिखौनो आं फोरमायदों।